मानो माला गानलाबायनांगौ जायखिया जोंनि बाजै असेयानो जोंनिनोखा बेबा मा साननानै थांब्रबलाबायामोन जायखिया थिगैनो दङ ओरैनो आं जेबो सानखाया आं जेबो खोनायाखैमोनबो बाजैखौ बेबायदि जादों होननानै थेवबो मोजां मोनदां दिनै नुनानै लोगो मोननानै सिबखायनि नङा होमबा बाजैयालाय औ माबानिसो सिबखाय नङा सोरखि खाथानि जोंनि बाजै जायो ओइ फाग्ला बाजै नङालै माबासो बिब'सो जायो फाग्लालै बाजै नङा आब'सो जायो थोद मा उल्था उल्थालै बाजै नङाथ' बिब'सो जायो थिगैनो दङ दा जायखिजाया इलेक्सना फैगासिनो दङ फैगौ 7 तारिखआव जागोन नङा होमबा जोंना इलेक्सना क'क्राझार लकसभाना ओमफ्राय हजोंहाय जोङो दरं उदालगुरियावबो टिकेट होदोंमोन बेखौ मिथिखागौ दरं उदालगुरियाव दाखालि 26 तारिखआव जानानै थांबाय 26 तारिखनि इलेक्सना ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों जोंनाथ' सब बर' बुजिबायथ' ओइ बर' खोथा कय ना बुजिबायथ' ना ताहले दाखालि 26 तारिखआव मोनसे इलेक्सन जानानै थांबाय दिनै 28 तारिख साननै सिगां दरं उदालगुरिनि इलेक्सना ओरैबायदि इन्टारेस्टिं जादों माने मोनथाम ट्रायंगल थारमाने मोनथाम बीजेपी कांग्रेस आरो बीपीएफ बे मोनथाम दोलो त्रिकोणिया बादायलायनाय जादों जुस माने कम्पिटिशन जानाया दा ओरैबायदि लाखि जोङो दरं उदालगुरियाव बीपीएफ हान्जाया कांग्रेसखौबो फेजेननो हाबाय आरो बीजेपीखौबो फेजेननो हादों रिजाल्टआल' 4 तारिख जुन बेवहाय मोनगोन जों जायखिया दरं उदालगुरियाव कांग्रेसखौबो बीजेपीखौबो सेमिफाइनालावनो फेजेनना फैखाबाय गैला दरं उदालगुरियाव जों देरहाबाय मिथिबाय बीजेपीआव फात्ता मोनाखिसै कांग्रेसआव फात्ता मोनाखिसै जोङो बे दरं उदालगुरियाव 10 दिनसो केम्पिं खालामहैदों आङो बिटिसिनि बाहेरायाव बेवहाय जोंहा केन्डिडेट दंमोन माखासे बिटिसि सिङाव माखासे बिटिसि बाहेरायाव ओरैबायदि लोब लोब माने बीपीएफनि सायाव ओरैबायदि अननाय आरो मोजां मोननाय दङ माने जों साननायनि बारा जोङो भट मोनदों जों जेरैबायदि आसा खालामदोंमोन बेबायदि नङा जों जेरैबायदि सानदोंमोन बेबायदि नङा बिटिसि सिंनाथ' बिराद मोजांखा बिटिसिनि बाहेरायाव मोनबा समस्ति दङ थारमाने मोनबा समस्तिनि ओरैबायदि एक्सेप्ट खालामदों जोंखौ माने बिराद माने बाख्नायथाव आरोखि जों बुंदों आङो बुंदों बिसोरखौ नोंथांमोनादि जोंखौ जायगा होबाय बा आंखौ बेवहाय मिटिं खालामनो जायगा होदों लेंनानै लाबोदों बिराद मोजां मोनदों गोसोखौ आं जेब्ला नोंथांमोनहा जोंखौ देरहाहोदोंल' भट होनानै देरहाखांनायनि उनाव आं नोंथांमोननि जानानै मा बुंनांगौ माबायदि रिक्स लानांगौ मा खामानि मावनानै होनांगौ आङो 100आव 100% नोंसोरखौ गेरेन्टि होबाय नोंसोरो जोंखौल' देरहाहोदो होननानै खावलायनानै फैदों बेबादि हिसाबै दाखालि 26 तारिखआव ओरैबायदि भट होदों बिटिसिनि बाहेरानि हारसाबो बिटिसिनि बाहेरायाव 50,000सो भटार दङ बर'फ्रा बिसोर गासिबो होजोबदों ओमफ्राय बे हारसा मुस्लिम राजबंशी असमिया बिसोरबो बिराद भट होदों जोंनो असम्भब माने जों साननायनि बाहेरा दा जेखि जाया बीजेपीआबो बेवहाय फात्ता मोनाखिसै कांग्रेसआबो बेवहाय फात्ता मोनाखिसै जों चेम्पियन जानानै फैबाय दरं उदालगुरियाव नङा होमबा बिराद मोजां जोंनि थाखाय ना मोजां जायाखै मोजां जाबाय दानिया नैबे क'क्राझार लकसभायाव इउपिपिएलसो जेराव जोङो बिजेपि बादिखौनो बेहाय फेजेननानै फैबाय कांग्रेस बादिखौनो बेवहाय बे इउपिपिएलआ सोरफालाय मा दंबावो बेहालाय
बे सोर जाखो बे इउपिपिएलआ जेराव नेशनेल पार्टी कंग्रेस आरो बिजेपिखौ जोङो जोगारनानै फेजेनना फैनो हाबाय जोङो दरं उदालगुरियाव बेवहायलाय आरो सोर दं बे इउपिपिएल बेहायलाय मा दं सानदोंमोन प्रमद बर'आ बे ट्रेक्टरखौनो मारुति साना बिराद स्पिड सालायबाय थादोंमोनथ' ट्रेक्टरसो बे लासै लासै सालायनांगौ मारुति नङा बेयो नङा होमबा मारुति टयटा बायदि बिराद स्पिड सालायदों बे गैला ट्रेक्टरखौ सालायबा लासै लासै सालायो ना मारुति बादि सालायनाय नुदों मानसियालाय लासैसो सालाया होमबा बेहा होथारदों मारुति बादि दा जायखिजाया जोंनि थाखाय नैबे क'क्राझार लकसभायाव जोंजों जुजिनो हानाय कुनु पलिटिकेल पार्टी गैया दा कुनु राजनीति पार्टी गैया इउपिपिएलआ जोगारहो बेखौ बे बिजेपि बादि कंग्रेस बादि राजनीति पार्टी नङा बे इउपिपिएलआ बेबादि पार्टीखौनो बिपिएफआ ओरैबादि जोगारनानै फैनो हाखाबाय दरं उदालगुरियाव सेस जेनबाय मोखां सायल' दा बेवहाय क'क्राझाराव इउपिपिएल कंग्रेसनि दङ बेथ' जोंनि हान्जानिफ्रायनो थांनाय कंग्रेसआव हाबनाय सिरि मानसियानो गैखाया केम्पेइनखौनो खालामा नामानो गैया दा जोंजों जुजिथावथाव राजनीति पार्टीयानो गैया क'क्राझार लकसभायाव जोंजों बोरै जुजिनो हानांगौ जागोन बे इउपिपिएलआलाय बबे ग्राउन्डआव माबे जुक्तिजों जोङो फेजेननानै फैखाबाय बिजेपि आरो कंग्रेसखौ आरो मोनसे बिराद मोजां घटना दाखालि 26 तारिखआव इउपिपिएलनि सापर्टारफ्रा भटखौ बिजेपिनो होनांगौमोन बे दरं उदालगुरियाव बिजेपिनो होआखै बिसोरा एलायन्स नालाय मिलिजुलि सरकार नालाय बै दरं उदालगुरियाव इउपिपिएलआ केन्डिडेट गैया माने टिकेट होआखै बिसोरो बिजेपिखौ सापर्ट खालामदों सापर्ट खालामनाय हिसाबै इउपिपिएलनि भटारफ्रा बर' भटारा दे इउपिपिएलनि सापर्टार बर' भटारफ्रा हिसाबाव पदमफुलाव भट होनांगौमोन बिजेपिनो होनांगौमोन एखेलगे केम्पेइन खालामदों दिलीप शइकिया बै माबानि केन्डिडेटआ बिजेपिना ओमफ्राय प्रमद बर' चिफ मिनिस्टार बा बिदिनो मन्त्रि मल्ला जोंनि बिटिसिनि इएमफोर बिटिसिनि मन्थ्रिफोर बिसोरो जयैनो केम्पेइन खालामबाय थादों खिन्थु भटआ होनाय समाव दाखालि बर'फ्रा मा खालामखो सिद्दा नांगोलाव थुखुमाजोब्बाय इउपिपिएलनि सापर्टारफ्रा मिथिबाय दिलीप शइकियानो होआखै दिलीप शइकिया जाहैबाय बिजेपिनि केन्डिडेट खिन्थु बर' इउपिपिएल सापर्टारफ्रा बिजेपिनो होआबालाय नांगोलाव थुखुमाजोब्बाय सेस दा बे खोथाखौ बिजेपिनि मानसिफ्रा मिथिनानै दङ जोंबो नायगोन क'क्राझाराव बिजेपिनि सापर्टारफ्रा रावबो ट्रेक्टराव भट होआ नांगोलाव थुखुमाजोबगोन नायबाय था नोंसोरो नांगोलाव थुखुमाजोबगोन सिङाव रायज्लायजोबखाबाय बिसोरा दाया सोर खालामनानै लाग्रा दाया इउपिपिएलआ खालामनानै लाग्रोबाय बै दरं उदालगुरियाव बिसोरो बिजेपिनो भट होथारनांगौमोन इउपिपिएलनि सापर्टारफ्रा बर'फ्रा खिन्थु होआखै सिङाव सेस नांगोलाव थुखुमाजोब्बाय बे जिनिसखौ बिजेपिनि मानसिफ्रा दा मिथिनानै दं सिङाव रायज्लायलायगासिनो दङ समायल' सफैदों जे बिजेपिनि सासेनिबो भट मोना इउपिपिएलआ सब नांगोलाव थुजोबगोन बिराद मोजां जोंहाथ' ओरैबो लाब नङा ओरैबो लाब जाबाय ओरैबो लाब जाबाय जोंहा बिराद मोजां गथ'नाया बेबायदि जानानै दङ जेनेबा चिफ मिनिस्टार फैदों बकिरगावआव फैदों श्रीरामपुराव फैदों बे ओरैनोसो सिङाव आलदा मिथिबाय चिफ मिनिस्टारा इउपिपिएलनि जानानै बैहाय श्रीरामपुराव फैदों बकिरगावआव फैदों आरो क'क्राझाराव फैबावगोन सिङाव खिन्थु बिजेपिआ रावबो भट होआ नांगोलाव होखोमाजोबगोन मालाय सिङाव रायज्लायजोबखाबाय मिथिबाय जोंहा जों गोजानै ओरैनो देरहाखाना दङ आरो बिसोर होदेरबावनोसै बिजेपि बेंगलि दङ बिजेपि खालामग्रा राजबंसिफोर दङ बर'फोरबो दङ आदिबासिफोर दं माखासे दं आरोखि बे भटारफ्रा गासिबो नांगोलाव होजोबगोन ट्रेक्टराव होआ ट्रेक्टराव भट होआ आदिबासिया बेंगलिया राजबंसिया जुदि बिजेपि केन्डिडेट थायोमोनब्ला बिसोरो बिजेपिनो होगौमोन बेंगलियाबो बिजेपिनो होगौमोन
राजबंशियाबो बिजेपिनो होगौमोन बेंगलिफ्राबो आदिबासिफ्राबो बिजेपिनो होगौमोन खिन्थु गठनाया आलादा जाबाय इउपिपिएलनो जों बोरै भट होनो नांगौबा जों नांगोलावनो होगोन नांगोलाव दाबाय जोबगोन नायबाय था गठनाखौ खोन्थाबाय आं रियेल खोथाखौ खोन्थादों आं बिसोरनो जेरावबो बुंजोबदां मिथिबाय एकदम 100% इउपिपिएलआ हाजार मिथिं गाबाय दा जेनेबा दिनैबो पकेर गोनाङाव फैदों चिफ मिनिस्टारा मा बुंदों आंखौथ' रायलाङाखै बिपिएफखौथ' गाज्रि बुङाखै बेवहायनो बुजिनांगौ बिसोरो बेवहायनो बुजिनांगौ सिगांफ्राव फैदों बिपिएफखौ आंखौ माबा गाज्रि बुंनाय खोनादों बिसोरो बेवहायनो थाल मोनखाजोबनांसिगौ बिस्रा भटआ बबाव थांगोन माबा अरुण'दय फर्म रानलागासिनो दं बेखौ राननो माला राननो नागिरदों गभर्नमेन्टआ बै रिजाल्टनि उनाव बायनोसै मिथिबाय माब्ला राननो नागिरदों बे अरुण'दयनि फैसाखौ बेथ' डुप्लिकेटसो बे फर्मा अरुण'दयनि फर्मा बिदि नङा अशक स्तम्भ थायो अशक स्तम्भ मानसिनि छबि थाया ट्रेक्टर थाया पदुम थाया बे अरुण'दय फर्मा बै गोजौआव अशक चक्रसो थायो फर्मा बेसो अरिजिनेल दा साफायनानै रानलाबाय थादों दे बेनो अरिजिनेल जाबाय दे सरकारानो बायनोसै 4 तारिख जुनाव रिजाल्टनि उनावनो सरकारा गैला बिजेपि ओरै आलादा थांबाय इउपिपिएलआ ओरै थांबाय माला राननो नागिरदोंलै बे फैसाखौ बबे समाव रानहैनो नागिरदों गभर्नमेन्टआ गैला दानिफ्राय गैखाला नामावल' दंथारसै बबे फर्म रानलाबायदों बिसोरलाय फर्म राननाया ओरैनो रानबाबो आलादा दं मानो फैसा लांखो मानो 100 थाखा मानो 50 थाखा लांखो खारना मा फालाय जानायनिसो फर्मा ओरैनो रानबाबो आलादा खोथामोनलाय फैसासो लाना थाङो 100 थाखा करि 50 थाखा करि बेफ्रावबो हाबलाबायदों खोमा बर' गामियाव माबा लांबाय फैसा हरबाय 100 थाखा लाङाखै होनबा मोनालै मानो बुजिया जेनेबा जों बुंनायफोरखौ माबाखौनो लाया बिसासखौनो खालामा मानसिफ्रा आसरित मोनो जोङो बे जोंदि दा बुंबाय थादों बे दिनैदि प्रमद बर'आ बेबायदि खालामबाय थादों बेखौ आङो 10 बोसोर सिगांनिफ्रायनो बुंबाय थादोंमोन प्रमद बर'आ थिग नङा बियो आरएसएसनि मानसि सोरबा आन्दलन खालामनाया न' बड'लेण्ड न' रेस होननाया बडिगार्ड लानानै होनो बडिगार्ड लाफानानै न' बड'लेण्ड न' रेस होनबा आं बेखौ मानिहोनो नामा गोदो बर' आन्दलनखौ नोंसोर नुबोबाय पुलिस थाफायोमोन नामा पुलिसा हमोसो खानानैसो लाङो राजबंशिफोरनि आन्दलनखौ नोंसोर नुबाय बे राजबंशिफ्रा आन्दलन खालामनायाव हमनानैसो लाना थांजादों जेलाव सोजादों आदिबासिफोर आन्दलन खालामनायखौ नोंसोर नुबाय बिसोरजों बडिगार्ड दंफायोमोन पुलिसफोर प्रमदजोंसो दङमोन आसु आन्दलनखौ जों नुबोबाय एबसुनि जोंनि बड'लेण्ड मुभमेन्टखौ जों नुबोबाय कच राजबंशिफोरनि आन्दलनखौ जों नुबाय आदिबासिफोरनि आन्दलनखौ जों नुबाय बिसोरहा बडिगार्ड पुलिस दंफायोमोन नामा प्रमद बर'आसो बडिगार्ड पुलिस लानानै न' बड'लेण्ड न' रेस डिभाइड आसाम 50-50 दे बबे मा आन्दलन जाखो बे पुलिस लानानै पुलिसा आन्दलनकारिखौ हमनानैसो लाङा होमबा बेफोर खोथाखौ मा लांखौनो बुंदों गैया जोंनिया बर'फ्रा मिथिया आंखौसो उल्था हनै हाग्रामाया बड'लेण्ड नाङा होनना बुंदों माला बुंफेरा आंलाय बड'लेण्ड नाङा होननानै गोदाव सोराव माने बिराद बोरैबा जेखि जाया बेफोर जानानै थांबाय दिनै प्रमद बर'आ बिटिसिआव जेबो खामानि मावनो हायाखै बेखौ जोंनि बर'ल' नङा आदिबासिफ्राबो बुजिनो हादों मुस्लिमाबो बुजिनो हादों बेंगलिफ्राबो बुजिनो हादों गासिबो जाथियानो दिनै नुदों बे 4 बोसोराव मोनसेबो खामानि जायाखै बन्द जाजोबनानै दङ खुनु खामानि जायाखै बन्द जाजोबनानै दं बेखौ सोरबा मुस्लिमाबो मोजां मोनाखै सोरबा आदिबासियाबो मोजां मोनाखै सोरबा बेंगलियाबो मोजां मोनाखै सोरबा गार' राभायाबो मोजां मोनाखै बिटिसिआव उन्नयनखौ बयबो नुनो लुबैयो जौगाखांनायखौ बयबो नुनो लुबैयो बेखौ दिनै नुवाखै ओंखायनो दिनै मुस्लिम जा राजबंशी जा बेंगलि जा
आदिवासी जा बा नाथ सूत्रधर बा गरखा बा हिन्दीबासी जेसेबां जातिफोर दङ दिनै बयबो लोब लोब जोंनि बिपिएफखौ सापर्ट खालामनो होननानै ओंखारबोदों नोंसोरबोथ' नुगासिनो दं जोङो आगोलफ्राव राजबंशीनि भट मोनामोन एबाराव हाजार हाजार मोनगोन जोङो आगोलफ्राव जोङो बेंगलि जातिनि भटफोरखौनो मोनामोन बिराद मोनगोन जोङो आगोलाव जोङो आदिवासिफोरनि भटखौ खम मोनोमोन एबाराव हाजार हाजार मोनगोन बेफोर मानि थाखाय जादों प्रमद बर'आ दिनै गावनि बर' जातिखौबो सिनाया बियो सोरबा मुस्लिमखौबो सिनाया सोरबा बेंगलिखौबो सिनाया सोरबा आदिवासिखौबो सिनाया रावखौबो सिनाया बियो दिनै बेवहाय गासिबो जातिया गाज्रि मोनजोबदों गावखौल' सिनायो बियो गावनि आसे फासे थानाय लिडारफोर बेखौनो सिनायबावला बियो दिनै बेबायदि खामानि मावदों बे सोर बर'आ थाफानांगौ जोङो बर'खौ बिपिएफ हान्जाया बर'नि भटखौ 100 जननि गेजेराव मालाबा 25 जन मालाबा 30 जनल' जों मोनोमोन गासिबो एबसुआनो लाना थांजोबोमोन बर'नि भटखौ एबसु इउपिपिएलआनो लाना थांजोबोमोन जोङो मात्र बिपिएफ हान्जाया 100 जननि गेजेराव मालाबा 25 जन मोनदों मालाबा 30 जन मोनदों मालाबा 20 जनल' जों मोनदों बांसिनखौनो एबसु आरो इउपिपिएलआ लाना थांजोबोमोन मानो होनोब्ला जोंनि बर'फ्रा बड'लेण्ड होनबा बयबो मोजां मोनो बड'लेण्ड बिग्रा दिनै मानो थगायखो बड'लेण्ड बिग्रा पार्टिखौ बड'लेण्ड होनबानो बर' जातिया बोरैबा जाखांखायो मिथिबाय बे हिसाबै बांसिन बर'फ्रा एबसु इउपिपिएलजों दंफायो दिनै खिन्थु उल्था जाबाय बर'आ हाजार हाजार बर'आ जोंनो बिपिएफ हान्जायाव फैबाय जोङो उल्था 100नि गेजेराव 70 जन बर'खौ जोङो दिनै भट मोनगोन 30 जन 20 जनखौ बिसोर मोनगोन उल्था जादों जेनेबा बर'फ्रा जोंना 100 जन दं 100 जननि गेजेराव जोङो दिनैनि दिनाव खमबाबो 70 जन 70 जन मानसिखौ जोङो मोनगोन बे 20 जन 15 जना एबसुनाव दाबो थागोन इउपिपिएलआवनो जायफोर एसे एनै मोनजादों एसे एनै हाइ हेल' होननानै माबा माबि मोनजादों बे मानसिफ्राल' थागोन बाखि सेस बर'फ्रा मिथिबाय मानो जादों बेलाय खारन दङ खारना बेनो बियो रावखौबो सिनाया दिनैनि दिनाव गावनि बादै रावखौबो सिनाया बेहायनो जादों बर'फ्राबो दिनै नुदोंमोन माबा मोनसे जागोन नामा बिनि दारै मुस्लिमाबो आसा खालामदोंमोन बिनि दारै माबा मोनसे जागोन नामा आदिवासिफ्राबो आसा खालामदोंमोन बिनि दारै माबा मोनसे जागोन नामा खिन्थु जेबो जायाखै जेबो नुवाखै जिर' हाजार हाजार दिनै मुस्लिमफोरखौबो जोङो आगोलाव जों खम मोनोमोन 30 जन मेक्सिमाम 30 जन मालाबा 40 जन बेबादि मोनदों एबाराव मुस्लिमखौ जोङो 80 जननि खम मोना 80 जन 100 लोब लोब फैजोबखाबाय হয় না নহয় এইবার মুসলিম জাতিफोरा আমরা 100 ভিতরে 80 জন পাবো আমি হয় না আগে তো আমি কম পাইছিল এখন 100 জনের ভিতরে 80 জন কমেও 80 জন আমি ভোট পাবো মুসলিম জাতিफोरा आदिवासी भाइबो बिराद मोनगोन नोंसोरथ' बर' बुजिखायो ना बर' बुजिबाय आदिवासी हलफोराव আমি আগত কম পাইছিল এইবার সাবি आदिवासी 50-60 জনের কম নাপাই আমি आदिवासी ভোট আগত কম পাইছিল বিরাট आदिवासी এটা হয় না নয় আগতকৈ আমি বহুত পাবো आदिवासी ভোট বড়সকলকো আমি বহুত কম পাইছিল এইবার বড়সকলে 70 জনের কমত নাহে এই কথাটি বুঝাই আছো মই বড় ভোটটো ক'ত যায় আগত বেছিকৈ আপসু আৰু এই ইউপিপিএলত যায় এতিয়া কিন্তু উল্টা বেয়া পাইছে বেংগলী মানুহ বেয়া পাইছে সব জাতিয়ে তাক বেয়া পাই পেলাই এতিয়া সব বিপিএফ পালে मिथिबाय बेहायथ' दङमोन माखासे इउपिपिएलनो भट होग्राफोर मेरला जों खम मोनोमोन रा नारायणपुरावबो ना नङा खारन दं जों खम मोननायनि खारन दं जों बड'लेण्ड एबसु आरो इउपिपिएलनि माखासे लिडारफ्रा जा हायो जाखानांगौ खामायनानै लाखा जोंहा आरो सरकार फैफिनखाला बेखौ एबसुनि माखासे दैदेनगिरि आरो इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्रा सिङाव मिथिजोबखाबाय ओंखायनो बे माखासे समावनो जोङो जा हायो खामायनानै लाखा भाई
जा हायो खामायनानै लाखा जोंना गभर्नमेन्टआ थाखाला आरो जोंना गभर्नमेन्टआ फैफिनखाला जोंना एमपिआबो जेनखाबाय एमएलएआबो जेनगोन एमसिएलएआबो जों जेनजोबखागोन जा हायो खामायनानै लाखा भाई एबसुनि लिडारफ्रा दा बिराद मालिक इउपिपिएलनि लिडारफ्रा बिराद मालिक दा बेसो जागासिनो दा नोङो जेखिया बुङा बिसोर खामानि मावा दा बिसोर नुहुरखाजोब्बाय बिजेपिआबो बे इउपिपिएलजों थाखाला बे खोथाखौ एबसुनि नेता इउपिपिएलनि नेताफ्रा फाक्कासै मिथिखाजोबना दङ बिजेपिआदि गावसोरखौ नागारसिगोन बेखौ बिसोर एकदम स्पष्टखासै ओंखायनो भाई बे कयेकजन लिडारफ्रा जा हायो खामायनानै लाखा बेखौ गावसोरनि लिडारफ्रा गावसोरजों गावसोर रायज्लायजोब्बाय नों जेखि बुङा बिसोर खामानि मावा बोरै खामायनानै लानो हानो बेहायल' दंसै दा खौ मदद होनो ओंखारदों बा देरहाहोनो नागिरदों बे आसाखौ जोंबो नोंथांमोननि आसाखौ जोंबो पुरन खालामनो 100% सेस्था खालामगोन जेबो सिन्था खालामनांगौ गैया सरकार फैदों जों खामानि मावना होगोन साख्रिनिफ्राय आरम्भ खालामनानै दा नुवाखै 29,000 टेट परीक्षा पास जानानै दङ बेखौ साख्रि होआबालानो बिटिसिनि बाहेरानिफ्राय लाबोनानै साख्रि फैदों मा दरखार गावनि बिटिसि सिङावनो 29,000 टेट परीक्षा पास जानानै दं बेफोराव थागोनथ' टेट पास जानानै दंना गैया सोरनिबा गथ' फिसाला फिसाजोफोर थाथारगोन टेट पास जानानै थानाय साख्रि मोनै होआखै प्रमद बर'आ बिटिसिनि बाहेरानिफ्रायसो लाबोना होफैदों साख्रि होनायनि क्षमतायानो गैला बेहा ओंखायनो स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय डाइरेक्ट हरजोबजाबाय 29,000 आं बुंदों बे सात्रफ्रा टेट पास जानानै दंना गैया फैलाय आसे फासे दंना गैयालै टेट स्टुडेन्टफोर थागोनथ' नोंथांमोननि फिसाला फिसाजो फंबाय बिनानावफ्रावनो दङ सोरबा दङ बिसोरनाव सोंनाय बिसोर माबायदि रागा जोंनानै दङ बिसोरनोसो होनांगौ साख्रिखौ बबे बाहेरानिफ्राय लाबोखो दा बहुद खारन दं बेखौ बुंनानै लाब गैया फोजोबनोबो हाया लाब गैया एबाराव गैखाला बेहा बे दा चिफ मिनिस्टार फैनाय सोरबा मन्थ्रि फैनायफोरखौ जेबो गाज्रि दामोन बे सायावल' सिङाव आलदा मिथिबाय इउपिपिएलनि जानानै मिटिं गाफैदों आसामनि सोरबा मन्थ्रि आसामनि केबिनेट मन्थ्रियानो जा चिफ मिनिस्टारानो जा बा सोरबा एमपि एमएलएआनो जा बेखौ जेबो सिन्था खालामनांगौ गैया बिसोर मिटिं खालामगोन खिन्थु सिङाव आलदा बुंनानै गालांगोन नांगोलावनो भट होगोन बिजेपिआ जोब्बाय दे थेंक इउ